जों गिबियावनो जे जोङो मोनसे जे जोंनि हा गोमानाय जारिमिनारि जे नौनोगोर सिखनाझारखौ लानानै मोनसे जारिमिनारि सावरायमेल खुंनाय जादों। बाथ्राया जाहैबाय नोंथांमोना मिन्थिगौना मिन्थिया बे एलेखाया जोंनिमोन। बेयो आजौ आजौनिफ्रायनो जोंहा राजा दंमोन रानि दंमोन होननाय खोथाया दिनै मोगथाङाव फैबाय। दिनै जोंनि लोगोसे नौनोगोर सिखनाझारनि बिदांस्रिनि फिसौ बा जोलै फैयै फैयै रानि राजकुमारी दैमारियाबो नोंथांमोननि सेराव दङ। लोगोसे नौनोगोरनि जारिमिन गोथां जारिमिन बेयो 1191 निफ्राय जे जोंहा डायनेस्टि दंमोन नौनोगोर सिखनाझाराव आरो बेयो गथै 18 दुवार्सजोंहाय बा 18 दुवार्सखौ लाफानानै खुङोमोन। बे जिनिसा दिनै प्रुभ जाबाय। परबर्ती टाइमाव जोङो सुप्रिम कर्ट हैनो थांगासिनो दङ बे 1949 नि दार्जिलिं मार्जारखौ लानानै 18 दुवार्सखौ लानानै। मानोना अनन्त महाराजा थांनाय बोसोराव मोनसे केस होदों 28 आगस्ट 1949 कुचबिहार प्रिन्सलि स्टेट मार्जारखौ लानानै बिथाङा केस होदों। बिथाङा दा मोजां बार्डिक्ट मोनबाय जे भारतआ गोख्रैनो बेंगला जे कुचबिहार प्रिन्सलि स्टेटखौ पुर्नांग मोनसे स्टेट मर्यादा होनांगौ होननानै दा बिथांमोना सुप्रिम कर्टनिफ्राय मोनसे बार्डिक्ट मोनबाय। बिसोरजों कमिटमेन्ट दंमोन जेब्ला माने सुक्ति जायो। दा जोंहाबो दङ 8 आगस्ट 1949 जोंना मार्जार जादों दार्जिलिंआव, बिथांना जादों दिल्लीआव। दा बे 18 दुवार्सजों नौनोगोरजों लोगोसे जे सिखनाझार बेयो रिलेटेड दङ। बे एलेखाया जोंनिमोन। दा बे जिनिसफ्रा थत्य हकारे प्रुभ जाबाय। दा ओंखायनो जों होनदों बे नौनोगोर जोंनि सिखनाझार दुवार ओनसोल हालामखौ लानानै गोदान रायजो जोंनो भारतनि कनस्टिटिउसनावनो होनांगौ। जों होनाखै जे जों भारतनिफ्राय आलादा थांगोन। भारतनि संबिधाननि गन्थ'आव जों थानानै गन्दियावनो थानानै जोङो बे जिनिसखौहाय जोंनि डिमान्डखौबो जोङो थाब फुलफिल खालामो। बिनि जुनै जोङो सावरायमेल लाबोदों। दा बाथ्राया जाहैबाय नोंथांमोना मिन्थिना मिन्थिया बानासुर बान राजा थैखांनायनि उनाव नोङो मिलेसा डाइनेस्टि सालास्ताम्बा गायसनदोंमोन हुरुकृष्णखौ लानानै 700 एडि बेनिफ्राय बियो 10th सेन्चुरिसिम बे एलेखाखौ मिलेसा डाइनेस्टिखौ खुंबोदों। आफ्टार 21 राजा थैखांनायनि उनाव खुंथाय खुंखांनायनि उनाव बे एलेखाखौ 12 जन चिफटेन्सफ्रानो खुंबोयोमोन। दा फैयै फैयै बे 11th सेन्चुरिनिफ्राय जोंनि नौनोगोर हालामानो बे एलेखाखौ खुंबोयोमोन। दा जोङो स्पस्ट बे जारिमिनखौ दिनै जों मोनबाय गोथां जारिमिन। जों हारसाफोरनि गुबुननि जारिमिनखौ फरायनानै जेबो लाब गैया। जोंनि हारिनि जारिमिन लोगोसे जोंनिनो गोथां नौनोगोरनि राजखुंग्रि राजकुमारी रानि दैमारिया जोंजों लोगोसे दङ। दा जों ओंखायनो स्पस्ट जोंनि जे फुराना डिमान्ड मोनसे नखर रायजो हमलेन्ड बा जोंनि गेरेमसा हारि जानो थांनो नागिरनाय सिमाङा परबर्ती टाइमाव गोख्रैनो जाफुंनो थांगासिनो दङ। जों आसा फैगौ खुब समायनि गेजेरावनो मोनसे गोदान नखर रायजो बा नौनोगोर सिखनाझारखौ जों मोनफिनसिगोन। जोंनाव बाय लेगेसि दं, डकुमेन्टेसन दं। हाया जोंनि, जोंनाव नामजारि दङ। जोंनि बे हाया जोंनि। बे हाखौ भारत आरो आसाम मिलायनानै बे हाखौ जोंनिफ्राय सिख'ना लानाय जादों। जायनि जुनै जोंनि अधिकारखौ नांफिनगौ। जोंनाव बाय प्रुफ दं। नोंथांमोना फराय 1949 कुचबिहारा जुदि बे हाखौ दा क्लेम खालामबाय थायो अनन्त महाराजा। जों होनदों नोंथांना 28 आगस्टआवसो मार्जार जादों। जोंना मार्जार जादों एखे मासावनो 8 आगस्ट 1949 दार्जिलिंआव। होमब्ला बे हाया नोंथांनि नङा। आसामा हाबदों कनस्टिटिउयेन्ट स्टेट जादों 1950आव। बे लेखाजों मानो बे दुवार सालामखौ सोनो हायाखै? थारमाने बे हायाबो आसामनि नङा। भुटाना बे हाखौ मानो फ्रेन्डलि नामैसो बे हाखौ मानो ट्रिटि खालामना दोनदों? मानोना बे हाया भुटाननि नङा। भुटाना बे दखलखारिसोमोन। जोंनि हाया 1774आवनो बिदांस्रिया बे हाखौ लेन्ड प्रपार्टि ट्रान्सफार टु दा ब्रिटिश सिनद जोंनिया बै समावनो ट्रान्सफार होनाय जादों। नाथाय जोंनि हालामखौ परबर्ती बामनफोरनि षड़यन्त्रआव जों मोननो हायाखै। बेफोरखौ जोंनि जारिमिन गोथां बियो। बे जोंनि हा मालिकानो जुदि दङब्ला बे हानि सायाव क्लेम खालामनायाव जोङो मानो रायजोखौ मोना? जोंनि हाखौ निस्सय मोनफिनथारगोन। 3 थारिख खालि जोंना आदा प्रमद बर'आबो दाना दुवार्सनि माबा मोनसे खुंनो नागिरगासिनो दङ। जों होनदों जोंनि कनसेप्टखौ हाइजेक खालामनो नागिरदों ना नोंथाङाबो दुवार्सनि आन्दलन लोगो लाफानो नागिरदों? बे खोथाखौ जोङो स्पस्ट खालामो। मानोना गोदोनिफ्राय जोंथ' मिन्थियाखिसै, हयथ' दुवार्सनि सोमोन्दै दासो एसे मिन्थिहांदों। आरो गुवारै मिन्थिनांगौ दंबा जोंनाव फै, बर' साहित्य सभाखौबो जों होनदों गार्जेन आफाद हिसाबै जों निस्सय हेल्प होगोन। खिन्थु बे जों बिनाय दुवार ओनसोल हालामखौ आबाद नोंथाङाबो बड'लेण्ड दुवार होननानै जे जायगायाव
खुनु बड'लेण्ड दुवार हिस्ट्रियाव गैया बेंगल दुवार हिस्ट्रि गैया आसाम हिस्ट्रियावबो गैया दुवार होननानै बे हिस्ट्रिया जोंनावसो दङ बे हिस्ट्रिखौ होनो दुवार भुटान दुवार हिस्ट्रियावसो दङ बे भुटान दुवारसो होनो बेबादि बड'लेण्ड दुवार होननाय जारिमिनाव गैया ओंखायनो जोङो बिथांमोननाव सोंथि सोंहरो जुदि दुवारसनि सोमोन्दै दुवार ओनसोल नौनोगोर हालामनि जुदि मावफानो गोसो दङब्ला जोङो निसय वेलकाम खालामगोन नाथाय जोंनि कनसेप्टफोरखौ जे जारिमिनारि जिनिसखौ मिसगाइड खालामा बेखौ जों गोख्रोङै बुंहरथिनाय थाबाय